रायजोफोर लोगोफोर फंबाय बिनानावमोन दिनैबो आङो फैफिननाय जाबाय। दिनै आं नोंथांमोननि सेराव सासे मिलौदो गारांनि बिगोमा सिंगार मेथाइ रोजाबगिरि लैथोमा मुसाहारिखौ लाबोगोन। बिथाङा नोंथांमोननि सेराव गावनि जिउनि बिखय बुंगोन, लोगोसे दोंनै दोंथाम दोंब्रैसो मिलौदो गारांजों मेथाइ रोजाबना खोनासंहोगोन। नोंथांमोना दान्दिसेल' नेथ', आं बिथांखौ फन खालामनि बहा दं। फनाव कानेक्ट जानाय लोगो लोगो डाइरेक्ट नोंथांमोना नुनो मोनगोन आरो खोनानो मोनगोन। दै र' आं डाइल खालामनि। हेलौ नों लैथोमा मुसाहारियानो बुंबाय ना? नोंथ' बाक्सानि सिमला खाथिनि बागाजानि गामिनि न'? आच्छा, जायखिजाया नोंथ' गोबां मेरला मेथाइ रोजाबबोबाय। आच्छा, नोङो मेथाइ रोजाबजेननाय समाव बेसेबां बोसोर जादोंमोन? आंनि एसा बैसोआ? माने नोङो 18आवनो नोङो मेथाइ रोजाबदो आरो अडिअ ना? आच्छा, नों रोजाबजेननाय दोंसे मेथाइ एसे रोजाबना होलाय दे। मा एलबामाव रोजाबदोंमोन? बिबार बायदि। दे आरामसे रोजाब दे। मिनिटसेसोनि ससे। बिबार बादि नोंनि समायना महराव आब्रा सिखिरि जाना बाहैनोसो गोसो जासै होगोना सना नों बाहोनो बिबार बादि नोंनि सोलेराव बिबार बादि नोंनि सोलेराव। जोबोद गोदै। बिनि उनावहाय आरो नों रोजाबबावदों मेरला, नङा होमबा? देनाय बे दोंनैसोखौ सफा इसे गोसोआव दंब्ला। मा फिल्माव? मा फिल्म? आंनो नांगौआव। दे बेखौनो रोजाबलाय देनाय। बियो माने आंनो नांगौआव रोजाबदों आरो गुबुन मा फिल्माव रोजाबनाय गोसोआव दं नोंहा? माने मा फिल्माव रोजाबबावखो? एलबाम देनाय दे बिसम्बि देनाय
जोबोद मिलौदो आच्छा नोङो मेरला स्टेजफ्राव हिन्दी मेथाइबो रोजाबबाय बेनिनो आं नों साबसिन मोजां मोननाय दोंनि मेथाइ रोजाबनालाय हिन्दी एसे औ दे औ नों मोजां मोननाय मेरा दिल मुझको ही ढूंढता रहता है आवारा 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 दिल मेरा दिल मुझको ही ढूंढता रहता है बिनि मेन सिंगारा सोर माने रोजाबनाया सोर बेखौ सलमान आली आरो बे फिल्मनि मुङा दाबां दाबां 3 दे दोंसेबाव काम करेगा मेरी गाँव मेरी दोस्तों को सलाम बरिया आच्छा नोंनि बे केरियाराव नोंनि बे मेथाइ रोजाबनाय समखिनाव नोंखौ साबसिन हेफाजाब होनाय सुबुङा सोर केसि मिउजिक कलेजनि जेरै माबा सानसुमा गयारि गपाल बर' माने फैलाया माबोरै सहाय खालामो इयो माने स्टेजफोराव गाव जेराव थाङो बेहाय लांफायो आरो हाजासे माने फैलाया नोंखौ बै कालचार लाइनाव मददखौ बयनिख्रुइ साबसिन होदों आरोखि ओमफ्राय नोंसोरो मोनसे इउटिउब चेनेल दं नोंस्रा गुगल बाबा बे नोंसोर ग्रुप ना ग्रुप दाथ' फैसा हाबगासिनो दंना नोंसोरना खनब्रै खनबासो हाबबाय दे माने नोंसोर एसे लेटै होयोना ओंखायनो बेफोरखो नै दा गोदान बिटिसि सरकारथ' नोंसिनि बे इउनिटखौ रेजिस्टार खालामना लादोंना लायाखै बेखौ थाब खालामनानै फैला बानायसोदो रायज्लायबानो माबोरैहाय थांनांगौ मोजाङै खोन्थागोन दे बे रेजिस्टारखौ खालामना ला होमबासो नोङो गभर्नमेन्टनिफ्राय थाइसे थाइनै थाखा मोनगोन ना नङा होमबा जोंबोथ' मोनखांबाय जेनेबा आवगाय जायखिजाया मेथाइ रोजाबनायखौ गारनो नाङा मेथाइखौ रोजाबबाय था आरो नों दा जा कम्पिउटारनि कर्स लानो ना मानो होनदो बेखौबो लाबाय था माने कम्पिउटारा बिराद दरखार लाइफआव आर्टिस्टफोरनो बांसिन आर्जेन्ट आरोखि खोनाबाय सासे नोङो मेथाइ रोजाबग्रा जानोबा खमसे खम नुइन्दुजों नोङो सिनाखि जानांगौ खोनाबाय नुइन्दुखौ रोंबासो नोङो एसे टिउन खालामनो मोजां जायो तालमानफोरखौ
क्लिप्सफोरखौ बेफोरखौ थाग थिग खालामना लानो हायो नङा होमबा नों मा स्केलाव रोजाबनो हागोन ओरैहाय मिडि किबोर्ड गंसे थाबा बिदिनो उइन्ड' थाबा मथा मथि नोङो लासै लासै ट्रेनिं लाबाय थानो हागोन लोगोसे दा हिन्दीफोरनि माबाफोर इन्टारभिउ होबायना होआखै नोंलाय नै दा आंनिबा नेसनेल लेभेलाव हिन्दीफोराव एसे इन्टारभिउ होनो नाजा बोरैबा ग्रोब जाफैसननो हागौ ना दै थांनो फैनो नाजा दे बिदिब्ला दिनै जों सानैनि रायज्लायनायखौ एसेयावनो दोनथ'नोसै नोङो दावगाबाय थाथों गोजौआव थांथों बिनि थाखाय आं अबं गसायनायाव आर'ज गाबदेरनानै होनाय जाबाय दै थेंक इउ बे जाहैबाय लैथोमा मुसाहारि सिमला खाथिनि बागाजानि गामिनि माने आंनि जोनोम गामिनि मेथाइखौ खोनानानै नोंथांमोना माबायदि मोनदों कमेन्ट बक्सआव कमेन्ट हर दे लोगोसे आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबावथार दै लोगोसे शेयारबो खालाम अब्लासो आङो थाइसे थाइनै फैसा मोनगोन ना थाइसे थाइनै फैसा मोनब्लासो आङो भिडिअ बानायबाय थागोन नोंथांमोननो देखायबाय थानो हागोन दे बिदिब्ला दिनै दोनथ'नोसै जै बर' हारिनि हाय लोगोफोर